खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय फरायहरनाय बायदि एकदम नोंथांमोना माबोरै दङ आं मोजाङैनो दङ ओमफ्राय मा होनबावनो आरोना दासान्दि आं बारा बेलेग भिडिअ खालामबाय थानो हायाखै जेनेबा बेलेग भिडिअ लाबोनो हायाखै ओजों ओजों थांनायाथ' जाखाथाराखै जाबा दाजा बे माइ गायनायानोसै बे माइ गायनायखौनो गोसोआव लाबाय थानोसै ओमफ्राय बेखौ नोंथांमोना गोसो गोरबोनिफ्राय अननाय होननानै एकदम नोंजोमायजों संग्राय गादावखौ नायलांदो आरो जामायजो जानाया जामायजो साननानै नायलांदो लोगो जानाया लोगो साननानै नायलांदो नोंनो गिलास गैया होनना आं मिथियो दाउला खासि जालांनो आबौ जालां जोंनाव आयु दाउला खासिया हांसो बायदि गालदाब गालदाब दङ रानना होदो सोरबा आलुखौ सादोंमोन आं एसे दहाय गाव गोजा संनाया एकदम मेजेमजों जानो हायाखै आं बोरैबा मोनदों ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय रागा जोंनानै लिंहराखै आं बिनि हांसो बेमार जानानै आं दाउआ सनदोंना रागा जोंनानै लिंहराखै आं बिनियानो आयौ आलाया सा लोंनो आखाइ सुजोब्बाय नै जोंना फिसाजोआ दाबो फैयाखै खथ्थ' मावथि सोरबा जावैसोफ्रा एसे फसायनानै दंबा नाम्बार बुकिं खालामहरखादोसो मा होनदा बयबो फैजोब्बाय रावबो फैयाखै बेल' गायगासिनो नोंथांमोना फोथायाखैबा नायनो हागोन नै जिरायजोब्बाय गासिबो जिरायजोब्बाय आरो नै बिमाया नैबे जिरायबावबाय गिलास गाया मालाया ओमफ्राय मालाय फिसाजोनो बनानै दोनबाय आं बाबायलै फिसाजोनो बनदों मा बिमाखौ बेसे अनो माइ गायग्राखायसो अनो बिमायाबो नङाबा बालाबो अनग्लागौ ने फैद' रिल्स बानायनांगौमोन जोंहा फैद' दाउला खासि ओंखाम जालांनांगौ दाख्लै सरब जिङाव खोथिया फुनायानो सरब जिङावनो गायनो मोनलायबाय दाख्लै फुनाया आरो फैदा साहा लोंसै फैनायनिखौ भिडिअ लाबोबाय थायासै एकदम साहा लोंनायनिखौ लानोसै आरो दसे बाया मोजोमायफोरखौनो होसाबनोसै ओमफ्राय साहा लोंसै आदा नाम गोनांनाव आदा नाम गैयिनाव साहा लोंसै नाम गोदान लानो नागिरनायनाव नै बे आबनावनो नाहरदोब्रा एसे आयु लाजिनो जि आराम जिरायबाय मालाय जामायजो एसे हाय नुदो गोसोम जाजोबथारबाय ने जामायजो हाय होनब्रा एसे नैयो हारसासो दे फन नाम्बार गैया इसिनाबो समबारावनो सोरबा गायनो गोसो जांख्रा जानो गोसोबा फैदो आरो समबाराव फुमारगोन ओमफ्राय नोंहा सोरखौबा लादों ना मादों सोरखौबा लाबावदों ओं नोंखौनो मा मबाइला बोरैबा फुलानदों आं इसिनि दैखौ लोंनो हाया मोनोहाय बोरैबा मोनामथारो इसिनि दाना गायफिनसै बारा गैला समायना दैया ओरै हरनाय दाउला खासियानो थांगोन माइनाव ओइ माइनाव थांगोन होनदों आं नाहरोलै दाउला खासि ओरै हरदो दाउला खासियानो थांगोन दायो जाहैगोन खाब्रां खासि एकदम हाजोब्बायनो कमप्लिट जोब्बाय एकदम बेलासियाव आनै थिंगिनि बर' राव माबा माइ गायदों जोङो मा खेबनाङा हद लाबो मेथाइ मोनजासिगोन जाहैदों अननानै दिनैबो सरब जिङावनो आरोखि सिङानो ओरैबायदि बेदर आम्बार कासाम्बार सामोर चामे होननांसिगोन ओइ चामे सिंफ्रानो जाला माथो रिल्स बानायनो नुदोंमोन गोदो सिख्लायावबो मोसायो दाबो मोसायो आं दुब्लि बारियाव जादो माइनाव हबा जावसो गानथिया लाबोनाय नै खस्थ' जाबाय जानोबा नै सुलेमा आरो फेमिलि ब्लग रावबो नायदा बे बिजावजालि सासे नायो नालाय ओंखायनो बेनो जासिबाय आरो आं लस जायाखै बेलासियाव आनथिंगिना फैनाया
मेथाइ मोनजाबाय नालाय सोरगोन ओमफ्राय हरदो थरसे थरसे थरबाल' थरब्रैल' बुजिबालाय गावबागाव ओइखौ जाबाय जाया नै चावमिन दंखायो गोसोमबाबो बेनो गोमोनबाबो बेनो एखे आरो एक्सट्रा लाबोदोंमोन चावमिन माबा जाखांबाय नामा होमबा मिथिबाय बे गिदिरसिनब्रा बे गिदिरखौ नायनानै जानांगौलै लस जायो मोननायावनो जाखाबाय आं बेफोरबायदि मोनजाबासो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो गुफुरखौ एसे बादबो आं जानो बे मिस्टिखौ गोसोमखौ मोजां मोनो आरो गुलाब जामुनखौ ओमफ्राय मुदुमुराव मोनसे माजों बानायथाय बेसनजोंनो माजों बानायो जि गोथाव मोनजायो 15 थाखा लायो ओमफ्राय मोनसेयावनो रिजु आबैयाबो नै माइ गायदों रोंहांबाय बाथाबारिनि सिख्लाफ्रा एसे बेफोरबायदिनिफ्रायनो सोलोङै रोङो जाहैदों ने माइनाव ओमफ्राय बेनिख्रुइ उन्दैसिननिफ्रायनो गायनायमोननो ओमफ्राय दा बेसोरा गला आरो जेबो नङा देनां जावैसोनाव मावा दाङा मोनजाबानो जाबाय मावा दाङाबाबोथ' मोनजाखाया ओमफ्राय माइ गायालासिनो मोनजाबानो जाबाय आरो बिजामादैनाव ने ना मा सानो दा मावनानै जाखानायनि आरो मा खस्थ'नि मोनाफैलायबाय मेंनानै बिथां मेथाइ लाबोनायखौ जाबाय आं बिथाङा आंनो मेथाइ लाबोदों अननानै दहाय बिहरखादोंमोन नालाय आं स्वामि दौलै आंनो दौआ खाथियाव जिरायफैलायदोंमोन ओमफ्राय खारबायसो आरो मानो खारो हामा बिदि हामा स्वामि बिदि खारनो खोमसे हारसिं दसे जिरायफैबाय आं मेंनानै नै सिंग्रा लाबोदों आरो मा मेथाइ लाबोदों इयो खारदाबनो